नलेज फेस्टिभेलाव एसे नलेज लानो फैज्रांदों एसे जाबादा जा गासिबो बिमा बिफाफोर दंजोबो नामा नै दासो थाबायगासिनो दं होंगो दोंगो मानसिब्लाथाय बारा थाबायनो रोंलायलाङा आथिंनि आगानफोरा बारा जालायलाङा आंना डलफिन बाबु फार्स्ट हाबजेननायनि गेट मोदान फबलायो दासो बड'लेण्ड इउनिभार्सिटि नुखाबाय आं देनजार आंनि मेगना बयबो माथो फटकआनो फटक माथो ओरैबो फटक एबाराव बैजोंसो ओरैहाय बेलेग सिस्टेम ओइ फोदै हाब नै फोदैखौ दिनैसो लोगो मोनदों औ नै फोदै बा ओइ माइ खबर नामुङा मा मेडाम नामुङा ओइ दमि वाव दालजक बा हाय आंनि बिसा दालजक फिसाजो बिनि देरबायथ' आयु मानो रोंगोन कफि हा माइ आं थासान्दियाव फोदै गस्लाफ्रा मारामखायनो आं खाथियाव एसे बादरबाय लांसैलै लाजिनाय लुबैनाय लांसै फोदै गस्लाफ्रा माराम ना जोंना ओइ दमि हाय फोदै ambilin nokta yang kusama ha yang kusama Taiwan udah kan ingat apa dia no school dong exam dong umum dong nakal besar bahwa biar hadir जादोंमोन ओंखायनो दाखालि दानसोरांनि फिसाजो ओमफ्राय बियो दानसोरांनि फिसाजो दमि नार्जारि ना माइ सांमा आस्की दमि सांमा नार्जारि वाव दाकप्रि रवा आरो आरा यस एसे खालि जाजोब्बाय एसे माने फ्रायानो खालि जालाजोब्बाय ने बे हिनजावफोरनि ना हौवाफोरनि जाखौ जोमनो लांनांगौ नैबेखौ माबानि काश्मीरि सल ना मा सल बेखौ लांनांगौ गाननो गैला ओरै होजोब्बाय ओइ नैबेखौ एसे नायनोलै आं एसे बानायसाबदोंमोनथ' बियो फुथुलानो मानो नै बेखौ एसे नायदों दाखालिनिफ्राय नुगासिनो आं मा बिजों सिलायो ना आखाइजों सिलायो बेखौ आखाइजों सिलायो बेखौ माबाखौथ' ओरैनांबाय जानायाथ' लावदुम ओमफ्राय मा नाम होनदोंमोन गेमस्रिया बबे इयाव एसे होलांदो ओइ बेखौ बुंबा दाय नांगोनलै बिदि बुंबाय नामा हामा नङा थारमाने ओरैनो मानसिफोरा बुंनायखाय आच्छा खेला गेलेदों दै एसे नैबे सोरमोनलाय ओरैनो थारमाने मानसिखौ बिखौ साननानै बुङाखै जों ओरैनो माबादो खिन्थु नैखौ आबुरियानिखौनो माबा खालामथारदो आरो जों साइजखौ खालामनो साननानै खालामदो उनाव माबायदि जाफिनगोन मिथिला ओमफ्राय बै खानाय गोलावा जायखिजाया बर' सिख्ला बानायदो जोङो आच्छा बर' सिख्ला बानायदो ओमफ्राय एसे साइजआ मिलायनायखाय बिदि होननानै बुंदो आरो मेमा जेनेबा एक्ट्रिस हिसाबै रिया मोना थिगानो जादों साफागुरि र' माबा नाम र' आगरनावथ' बिनि गस्लाफोरखौथ' आरो बासिनो हाया बे गस्ला बर'नि एम्फौ बियो बेनिफ्राय गोबां बुस्थु मोनो एम्फौ फिसा बे ओमफ्राय नैबे सेकेन्ड नैबे जोबथारनायनि बियो
kok जाखो नोंलाय एरि स्पिनिं मा खालामनाय बियो खुन्दुं लुनाय बानायदों आदसा बिदि बानायो आरो ने ओमफ्राय मेसिनजों बानायगोन ना बानाया बानायो मेसिनजोंबो बानायो आच्छा बे मा खुन्दुं बियो ओमफ्राय मा एम्फौनि बियो माबा एम्फौ बे फिसिग्राया गामियाव फिसिग्रा एम्फौनि जाग्राया इन्दि एम्फौनि ओमफ्राय बे आखाइजों फिदिंलायनाय थावख्रिया बिदिखौ बानायनाय गैया दङ बेबो आजिखालि ओमफ्राय बे माने लाबोदोंमोन मडार्न रावबो टेक्न'लजि बिदिखाय देखायाखिसै आच्छा बेखौबो रोङो मेचिन जोब्बाय नालाय ओंखायनो खालि गोजासै माने हारा माने बेगें बेफोरखौ नुजोबसिगोन आरोखि सियारफोरखौ लांला जोब्बाय गोजान गोजाननिफ्राय थाब थाब थांनांगौ नालाय दिनखालहा मोजां नङा ना मा बोथोरफोराबो बोरैबा जाद्लाबाय थायो दफा मुफानो ना माथो होनना बुङो आं जौ संनायखौ नागिरगासिनो दङ बबे खन्द'आव दङ जौआ हा सोर फैदोंमोन सर'सुद खय मिनिट थाखो लेक्सारा 10-15 मिनिट जाबाय नामा ओमफ्राय बारायलायखो 5 मिनिटल' होनदे 5 मिनिट होननाय नङा आङो माने बेखौ लोगो हमनो थाखाय बेगाव थांबाय आरोना स्टेजनि बेगाव खिन्थु बिनिखाय बारा लेक्सार मोजां खोनासङासै खिन्थु बेयो खेराइनि सायाव मोसाफाबाय बिहुनि सायाव मोसाफाबाय आरोना आङो जाय बुस्थुखौ नागिरबोदोंमोन बे बुस्थुखौ मोनाखै दे जौ संनायखौ नागिरबोदोंमोन खारन आंबो जौआखौ होख्रुबथारोना ना मा